नाथाय दा फैदों जानो दिनैनि बे गोथार साननि गोथार फोरबोनि समाव आं धोरोम बिजाब फरायनाय हाबाफारियाव बिथां हरेस्वर मोसाहारि लिरनाय बाथौ मुनि गुमुर बे बिजाबखौ फरायनो नागिरदों। आयदायानो जाबाय जिउमानि बिसार आरो जोनोम खुलि। जै जाथों आफा नों इसोर सिजौमा गसाइ सिगांग्रो खुलुमहरो गोसोजों नोंखौ दहाय आरोबाव नोंनिनो महिमा बेखेवनो लादो दाय जाबोला दहाय आंखौ नों निमाहा होदो। आं दुखुथिया अगियाननि पापि दायगिरि नों जाबाय नेहाथनि अनसुला निमाहागिरि बेखायनो दहाय आफा नों आंनो गियान होदो फोसावनो हाथों नोंनि मुंखौल' खोन्दो खोन्दो। दा बेखौ लिरगिरिया बुंदों। सुबुंफोर दानिया आरोबाव खोना सुंदो जिउमानि बिसार खुलि बोरै बेरि खोन्दो सिबिसाफोरनि गोसोखौ नायना आहा मा खिन्थानो लाबावलायो जिउमानि खौरां मा। दा आमगुरुआ सिबिसाफोरनि गोसोखौ नायनानै सिबिसाफोरनि सोंनायनि फिननायखौ होनो नागिरदों। खिन्थानो लाबावबाय मानि जिउमानि खौरां मानि सोमोन्दै बुङो नै फिसाफोर सिमानि खौरां खिन्थानि थैनायनि उनाव बोरै गिदिङो बिलाइ जिउनि जाना लोंनानै मानसिया देहाखौ फोथाङो हाजानि गुनजों सुबुंनि थै गोसो जाखाङो। बुङो नै फिसाफोर सिमानि खौरां खोन्थानि होनदों थैनायनि उनाव जोंनि सिया माबायदि गिदिंथिंनो गोनां जायो आलाय बिलाय जाना लोंनानै मानसिया देहाखौ फोथाङो हाजानि गुनजों सुबुंनि थैफोराबो जाखाङो होननानै बुंदों। बिदिनो स्नि धातु सुबुंजों सोमजिफैनानै बायदि बायदि हाबा मावथिनो गोसो लाना जायखौनो गोसो बुद्धि बा मैथाइ बुंबाय बेनो सिमानि जानांग्रिना थानांनाय होनदों। बेनि अनगा जानाय लोंनाय खाजाजों थांना बिया दै जायो उनाव बैसो दंना दागा मागा जेरैनो फिथाइ गोमोन सिरियो मोनसुना बिदिनो थैनो गोनां जाहैयो सुबुङा थांना। सोलोनिफ्रायनो मैथाइनि गासै बिकारा देहानि थाखायनो जोङो जेखौबो मावो हास्थायनाय नागिरनाय लुबैनाय रागा दुगा गासैबो देहानिफ्रायनो जादों। जिबिया थैबोला सोलेरा सेवखायो थाथारा होनदों। बे समाव सोलेरा बिकार जिगार नासिया बे समाव सोलेर बिकार जिगार नासिया प्रेतात्मा महरै गिदिङो बायजोआव थांना प्रेतात्मा महरै बायजोआव थांनानै गिदिंथिङो दुथां पापिखौ जमा साजा होयो लांना उनाव 84 लाख जनियाव गारना खोनारि जायोबोला बाथौपुरिखौ मोनहैयो थैनाय उजिनाय दाहा दुखु एरायनो हायो। मा होनदों दुथां पापिखौ जमा साजा होयो लांना उनाव 84 लाख जनियाव हरो गाना 80 लाख बिमानि गोरबोआव थैलाय उजिलाय जाफैनो गोनां जायो। खोनारि जायोब्ला बाथौपुरिखौ मोनहैगोन बिदि आरो थैलाय उजिलाय जाबाय थानो गोनां जानाय नङा। थैनायनि उनाव दुखु दाहा एरायनो हागोन इसोरै गोजोन इसोरजों गोजोनै जिरायनो हागोन होननानै बुङो। मावमानि जाहोनजों बायदि मिउजिनांगौ हौवा हिनजाव जिब जुनार जनि लानांगौ जेब्लासिम सिरि मोना अब्लासिम
राहा मोना हुत्रे दुजिना कुति जुगथायो आंग्रिना मावमानि जाहोनजोंनो बायदि मिउजिनांगोन बे मोस्रोमनिफ्राय मैदेरसिम बिफां लाइफांनिफ्राय मानसिसिम दा बेफोरबायदिनो जोङो बुजिबाय थैलाय बिलाय जाबाय थानांगोन हौवा हिन्जाव जिब जुनार जुनि लानो गोनां जागोन जेब्लासिम सिरि मोना अब्लासिम राहा मोना जेब्लासिम जों गियान जाखांनाय नङा मानसि जानानैबो जों जुदि थैलाय बिलाय जोनोम जायै मानसि जानानैबो उनाव जुदि जों इसोरखौ सिबिनो रोङाबा गाबज्रिनो रोङाबा बिदिनो जों गिदिंथिंबाय थानांगोन थैलाय बिलाय जाबाय थानांगोन भुट प्रेत उजिनानै कौटि जुग थानांगोन आंग्रिनानै दानिया खोनासं सुबुंफोर बारग'नाय राहा बोरैहाय उदां मोनो नरकनि फरायसिया गोसो गोथार गियानि गुनि जाय सैथोबान बेबायदि सुबुङानो सोरगो मोनो बे गोजोन दानिया खोनासं सुबुंफोर बारग'नाय राहाया माबायदि बोरैहाय उदां मोनो नरकनिफ्राय जोंनि सिया गोसो गोथार गियानि गुनि जाय सैथोबानो सोलिगोन बेबायदि सुबुङानो सोरगोखौ मोनो बे गोजोनै होननानै बुंदो जाय सिबिसाया सासेल' गसाइखौ सिबिगोन मोदाय मोदोम जेसे दं फेंखासो फोथायो बोजोंबो आंग्रिनाङा बिदि सुबुं सिया थांना देरहासार सिजौमा गसाइजों थायगोन बुलिनानै इसोरजों लोगोसे गोरोबनानै थाहैनांगोन नों इसोर सिबिबा इसोर खुलुमबा इसोरजों लोगोसे गोरोबनानै थाहैनो हागोन आरो जुदि जों दा जों माबानि समाव जों जुदि इसोरखौ सिनायालासिनो मोदाय दावदायखौ सिबियोब्ला जों देनां मा जाहैगोन मोदाय दावदाय जानानैनो जों बुजिहैनांगोन आरो बेखौनो जाय जेरै जेखौ सिबियो जेखौ नागिरो बिदिनो मोनो आरो जेरै सिमांफुरि जेबो मावदों दांदों सोरिदों मोगथाङाव सिरिमोनब्ला नुवा गोमादों इसोरारि गियाननि मावमा बान्दोफोरा अगियाना गोमानाय रायो गासै जिनिरा जोंनि अगियानफोराबो इसोर सिबिबाय थायोबा खुलुमबाय थायोबा गाबज्रिबाय थायोबा लासै लासै गोमोरलांगोन अगियानफोरा गोमालांगोन होननानै बुंदो सानफ्रोमबो मावफारि गसायनो बावो सुखु दुखु मोननाय मोनिखौ सुखु दुखु मोननाय मोनिखौ जेबो साना बियो जोलैसाया सिमा जुदा जुदा नुवा बैखौबो बियो बेबायदि सादुआ इसोरखौ मोना बोरै जानो सानफ्रोमबो मावफारि गासै हाबाफारिफोरखौनो मा होनदों गसायनो बावग्रोयो इसोरनि नाम लाग्रोयो गसायनो गथायनानै होग्रोयो सुखु दुखु मोननाय मोनिखौबो जेबो साना खाफालाव जि लिरना लाबोदों बेनो जागोन होननानै जेबो साना जोलैसे सिमा जुदा जुदा नुवा थारमाने बयबो जोङो बैनिबो इसोरनि फिसा इसोरानो सोरजिनाय जोंनि सिया बयनियाबो समान इसोरनिफ्राय फैनाय दा बेखौ होननानै सानगोन होनदों बेबायदि सादुआनो इसोरखौ मोनगोन होननानै बुंदो आरो जाय सुबुङा अगियान बादुला जेबो नाया धोरोम फोथाया इसोरखौ नाया मानिया अबिद्या मायाजों मुहिजाना जेबो मावथिङो बेबायदि पापियानो संग्रिनो नांगोन बेनिखायनो जों होनदों मायाव थाना माया निसा जानांगोन फामे बिबारखौ जेरै दैयाव थानानैबो थब्ल' बिबारखौ थब्ल' माबाखौ नेखे बिबारखौ जेरै दैयाव थानानैबो सिया बिदिनो फामनि लैथोआव जों थानानैबो जाहाथे जों बे फामा जोंखौ लोगो मोनो जों दानग्राबाय थानो हायो जाहाथे सुगारबाय थानो हायो बेनिखायनो बे फापखौ सुस्रांनाय राहायानो जाबाय इसोरनि आरो गुबुन जेबो राहा गैया इसोरनि मुंजोंनो जों बेखौ सुस्रांनो नांगोन आरो अगियाननि थाखाय जेराव आखुरि मावथिङो रौरब खिलुम बायदि नरक सेवनाङो गिलु बालु जंखायथिफ्रा साजा होथिङो खि आसुदैनि बेलाव जिउ खांनो नांबाय अगियाननि थाखायनो जेराव आखुरि मावथिंगोन बेफोरबायदिया रौरब खिलुम बायदि नरकआव सेवनांगोन गिलु बालु जंखायथिफ्रा साजा होथिंगोन लांनानै खि आसुदैनि बेलाव जिउ खांनो नांगोन होनदों बेहेराव
गोबां सम बोथोरफा मावमानि लेखा नेहाद एम्फौ एनला उजिनांगोन होनदों जिखिनि जों मावबोबाय हाबा मावबोबाय बेनि दायित्वफोरखौ जोङो भुगिनो नांगोन आरो मा जायखौ बुंगोन जों मा गोबां सम मावमानि लेखा नेहाद एम्फौ एनला जाना उजिनांगोन होनदों थैलाय उजिलाय बे जानांगोन जेला थेला होनदों थैलायबाय उजिलायबाय थैलायबाय बिदिनो जाबाय थागोन जों एम्फौ एनला जाना दाहारखौ फोजोबजोबनांगोन एम्फौ एनला जाना दाहारखौ फोजोबजोबनांगोन होनबा औ बिदि दाहारफोरखौ सुस्रांबाय थानांगोन आपडेट जाबाय थानांगोन मोनसे उनाव मोनसे उनाव गाज्रि थानांगोन माइनावफोराथ' एम्फौ एनला जानो गोसो गैथारा मा जागोन दा माइनावफोराथ' एम्फौ एनला जानो गोसो गैथारा मा जागोन दा गैयाब्ला इसोरनि लामा हमनांगोन सैथोनि हाबा मावनांगोन फोरनि हाबा मावनांगोन इसोरनि लामाखौ इसोरनि लामाखौ मुं लानानै बिलाइ जानो लानानै गोनां उदां जालांनो हानांगोन जानो बे गोनांबा समाव सिगांबो खनसे गोसोखांनांगोन गाज्रि लांफानांगोन बेबायदि सुबुङानो उदां मोनो नाथाय बेनि थाखायनो दानिफ्रायनो हुदा जानो सोलोंनांगोन इसोरनि गासै समावनो गासै हाबाफारिखौनो संसार जानायनि देहा फिसिनायनि हाबायानो जाथों इसोर सिबिनाय जिखुनु हाबाफारि मावनानै इसोरखौ गथायनानै इसोर बावनानै जोंखौ मावलांबाय थानो होदों आरो होमबासो बे सानसे समाव बेयो जोंनि जि लास्ट अबस्था जोंनि बे लास्ट अबस्थायाव बेखौ गोसोखांनो हागोन आरो खुगाजों गाबज्रिनो होमबासो उनाव मोनगोन बे सानखालि बावगारना होबायलाय जाय जिखौ गोसोखांबाय थायो जेराव गोसोआ माबानानै थायो बेखौ बावगारा आरो इसोरानो नों जुदि इसोरनि थार सिबियारिबा इसोरानो नोंखौ गोसोखांगोन बेयावनो समना आरो फिन सोंलायबाय हे गुरु पापनि बाथ्रा जों मिथिबाय गसायनो गमायनो बाथ्राया मिथिनो बुजिनो गोनां खोनाना दिनै मोनबाय जों गोसोखौ सोरां दानिया बुंबावदों गुरु पापनि बाथ्रा दानिया गोनांथाराय नोरोगनि मुङा जेनेबा जों नोरोगनिफ्राय एरायहायो सैथोनि गोथारा जों उदां जालांनो दानिया बुंबावदों गुरु पापनि बाथ्रा मिथिनो गोनां थानाय नोरोगनि मुङाद्रा जेनेबा जों नोरोगनिफ्राय एरायहायो सैथोनि गोथारा जों उदां जालांनो हायो बेखौ जोङो फोरमायनानै होबावनानै सोमोन्दो आं सोंदों समाव खोनासङोब्ला आं बुंबावनि होननानै आं बुंदों हाब लेखा बराद लिरजायो होनदों बराद लिरजायो बोरै सोरनि गियान कर्मखौ लाना बायदि फिथाइ मोनो सोरबा दाखुरि खामानि सोरबा सुखि जायो नोंनि गियानजों नों जि हाबा हुखा मावदों बेजोंसो नोंनि भाग्यआ जागोन मोजां मावोब्लाबो मोजां गाज्रि मावोब्लाबो गाज्रि बिदियैसो जोंनि बरादखौ आफा इसोर बोराइ बाथौआ दायो सोरबाया दाखुरि खाफाल सोरबाया सुखि खाफाल लानानै जोनोम जायो नाथाय नोङो सुखिखौ सानफ्रोमबो मोननाय नङा सोरनिखौबा एसे बुरजा मोननो हायो आरो दुखुआ सोरनिबा एसे बुरजा जानो हायो आलासिफोरबायदि जोंनि दुखु सुखुफोरा आलासिफोरबायदि आलासिया जेरै जोंनि न'आव आलासि जानो फैबा थाबाय थाया सोरबा सासे आलासिया बायदि गोबाव थागोन फैबा थांफिनो बिदिनो दुखुआ दुखुनि थफ्लाखौ बुरजा लाबोबा फारसेखौ बुरजा लाना फैदोंबा दुखुखौ बारा मोनो आरो सुखुनि थफ्लाखौ खम लाना फैबा खम मोनो आरो सुखुनि थफ्लाखौ गिदिर लाना फैबा गिदिर सुखुखौ गोबां मोनो आरो दुखुनि थफ्लाखौ फिसा लाना फैबा दुखुआ खम जागोन आरो बिदिनो रावबो दुखु सुखु मोनि रावबो गैया सोरबाया अराय गिबु गिबु जिदों बेमार खामारखौनो लाना फैखादों जोनोमनिफ्रायनो सोरबाया मर्दलाखि गोजौ गोरा जादों डाक्टार इन्जिनियार जादों सोरबाया धोनि दुला जेबो आंखाल गैया सोरबाया लामानि दुखुनि अनजिमा गैया बेफोर मानो जादों मानसियाथ' बयबो समान सोरबाया खाना सोरबाया बुरजा सोरबा खना सोरबा खम्पाया सोरबा बेमारखौनो लाना फैखादों उन्दैनिफ्रायनो ना सोरबाया थाखा फैसा बिगोमा न' बां गारि मथरनि बिगोमा बेफोर मानो जादों बेनि जाहोनानो जाबाय थांनाय सिगांनि जोनोमनि मावमानि फिथाइ बेखौनो जों बरादाव लिरनानै लाबोदों मोजां मावनाया मोजांखौ बांसिन मोनदों गाज्रि मावनाया गाज्रिखौ बांसिन मोनदों आरो बायजो मुलुगनि जेंना मोनफेरा जायोनो रबिया दौदिनाङा जेब्ला थोनाङो बेखौनो बुङो खाफाल सोरांबाय गोबां जेनेबा आंखाल थाया जायो गोजोन सोरां होननानै बुंदों
सुबुंफोर गुनानो जिबि जां बुंखादों मोनसे सैथो गुना गोबां मोखां लायो जेरै सेथि गुनाव सोरगो फुरिखौ मोनो नैथि सैथो गुनाव सोरगो फुरिखौ मोनो थामथि सैथो गुनाव गन्धर्व जाहैहायो ब्रैथि सैथो गुनाव पुत्रे दुजिहायो सिबिनाय लैखोन लेखा सुबुंनि फिथाइ धोरोम मोखां लाना मोनो गोजौआवहाय इसोर सिबिना मोननाय फिथाइयाबो नोङो सिबिनाय खान्थिनि बेलाजोंसो जायो गोजौ गाहाया सुबुंफोर साननो हागौ बे बोरै जाखोनो जाथिसे धोरोमजों बोरै जुदा जुदा मोनो बेनि फिननाय खोनासं आरो नै खिन्थानि जेरैसे सिबिसे बोरै मोनो जुदा लामानि दाना खोनासं बोरै जुदा जुदा फिथाइ मोनो जेरैसे सिबिसेयानो बेबो मोनसे आसनावनो जिरायना दङ आरो बिनि गेजेरजों मानो बेलेग बेलेग फिथाइ मोनो मानसिया फोथायनाय इसोरखौ सिबियो नाथाय गसाइनाव जुदा जुदा बोर बियो सोरबाया बाथौ सिबियो धोनि दुलाल जानो सोरबाया सिबियो बाथौखौ गोहो मोनो दा मानसिया फोथायनाय इसोरखौ सिबिनायाबो सैथोमार नाथाय इसोर सिबिनायावबो मा होनदों गसाइनाव बोरखौ जुदा जुदा बियो सोरबाया बुंनो हाया मानसि बोराइ बाथौ आंनो थाखा फैसा हो साख्रि बाख्रि बेखिनिखौ नोंनो मावथाय मावहरदो सोरबाया होनगोन आंनो सक्ति हो बेखौ मावफुंनो हानाय सोरबाया होनगोन आंनो गथ' सासे हो आंहा गथ' गैया ना सोरबाया नागिरो इसोरखौ मोननानै गुनि गियानि जानो बेफोरनो जाबाय गोजौ गाहाय इसोर सिबिनाय बेलायाव गोजौ गाहाय बेखायनो हानाय मानि इसोर सिबिनाय समाव आलारि बाथि फोजोंनाय समाव आसा लानो नाङा आसा लानानै सिबिनांगोन निर्गुण भाबै सिबिदो गासिबो इसोरखौ गोथौ फोथायनानै इसोर सिबिनाया आं मानसि महर मोनबाय सुबुं जिबि मोनबाय जिबिनि मादाव सुबुङानो बयनिख्रुइ गियानिसिन साननो हानाय हनो हानाय इसोर सिबिनो हानाय माबा बे सुबुङासो मोनदों बेखायनो इसोर सिबिनाया गावनि मावनो गोनां हाबाफारि साननानै जेबो मोननाय मोनैखौ जेबो सानाबालासिनो इसोरखौ आं मा सिबिनो रोंदों रोङाखै आंनि सिबिनाया जादोंना जायाखै आं गोसो गोरबोखौ इसोरनो बावनो हादों ना हायाखै बेखौसो साननानै बेखौ सिबिनो जोंखौ होदों